बिफाङाथ' स्ट्रंआनो नै दा औ स्ट्रं दं आरो ब्लेक ग्राम सबाय हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दं आं नै दायो थांगासिनो दंलायो मोनसे गामियावहाय आरो नोंथांमोननो आङो बे गामिनि परिबेसखौ दिन्थिगोन आरो बाहाय मा मा आबाद मावनाय जायो बेखौबो आं दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन दिनैनि भिडिअआ जोबोद मोजां जागोन आरो आबादारिफोरनि थाखायथ' भेरि इम्परटेन्ट जोबोद गोनां नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामगोन आं जेब्लायबो मिजिंथिबाय थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादोल' ना मा होनो आरो आं जि जायगायाव थांगासिनो दङ दा बेवहाय आङो बे जायगानि आबादारिफोरजों सावरायनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबायल' थादो बुंलाय आंनि मुङा मदा मुसाहारि ना गामिया गामि 1 नं बर' लादांगुरि 1 नं बर' लादांगुरि ना ओमफ्राय बेहायदि सबाय फोदों ना बेयो टटेल खै बिगासो जागोन टटेल 16 बिगा 16 बिगा ना ग्रिन ग्रामबो दं नामा बाहाय औ ग्रिन ग्रामा 4 बिगा औ आरो बै पिउआ 12 बिगा पिउ 31आ 12 बिगा 30 बिगा औ 31 औ ओमफ्राय ग्रिन ग्रामा 4 बिगा ना 4 बिगा ओमफ्राय बबेनिफ्राय लाबोआमोन जोलैया बेखौ बे जोंनि बिजनेस साब डिभिजन बे एग्रिकालचार अफिसनिफ्राय जों लाना फैदों ना आदसा थिगानो दं ओमफ्राय ओरैनो मा समाव फोआमोन ओरैनो बेखौ खैदिनसो जाखो मथा मथि दाख्लै अखानि सिगां फोनाय जादोंमोन आजिखालि मथा मथि 16 दिनसो जाबाय आरो 16 दिनसो जाबाय ना औ ओरैनोथ' दा रज'नाया मोजाङैनो रज'दों ना होमबा दा मोजाङै रज'दों औ ओमफ्राय दा बे अखा हाबाय थानाय जों थैगोन नामा नै बिदि सन्देह खालामदोंमोन आरो आदसा औ दा एसे उनावहाय बुजिनोसै र' माबायदि जायो दाथ' थिगानो दं नङा होमबा औ सेहेराफ्रा थिगानो दं दा थैथ'वाखैथ' थैथ'वाखै ओमफ्राय ओरैनो बे फोनाय समाव बे हाखौ बेसेबां सासोआमोन ओरैनो खेबबेसेसो फाथो फोनो होनानै सास मोननै जाखाबायमोन औ ओमफ्राय मोनथाम गोग्लैहोनाय जाबाय आरो सास मोनथाम होनाय जादों आरो ना आदसा औ ओमफ्राय हायाव माबाफोर हासार होनाय जादोंमोन नामा हासारा बे एग्रिकालचारनिफ्रायनो जिखिनि एसे हरदोंमोन बेखौनो होदोंमोन आरो आदसा ओमफ्राय दस्रा सुपार होदोंमोन नामा दस्राथ' जेबो होनाय जायासै बेसराव होनाय दङमोन आदसा जिखिनि बे माखासे माबा मोनबोदोंमोन ना माइक्र'निउट्रियेन्ट आरो ओइ सयेल हेल्थ बेफोरखौ होनाय जादों आरो ना आदसा ओमफ्राय बाखि जेबो हासार होआखै गोबोर हासारफोर होदोंमोन नामा गैया आदसा फोनाय समावथ' डाइरेक्ट सारदों ना होमबा डाइरेक्ट सारदों औ आदसा ओमफ्राय अखा मोनबाय थिगानो ओमफ्राय नोंथाङा हारसिं फोदों ना सोरबा दंबावो जों मथा मथि बे फसन बिथांजों बेजों आंजों माने जों सियाराव फोदों आरो नोंसोर सानैजों फोदों आरो ना आदसा थिगानो दं दे औ ओमफ्राय ओरैनो आगोलफ्राव फोखांखाबायमोन नामा सबायखौ आगोलावथ' जोङो मावफेराखैमोन एबारसो फार्स्ट आदसा एबार प्रथम आरो ना एबार प्रथम आरो सामार सिजननि माने आबादखौ जों एबार फार्स्ट मावनाय जाबाय आरो बे सिजननिखौ आरो ना बे सिजननिखौ आदसा ओरैनो गुबुन मोनसे नेक्स्ट सिजनाव मावखायोमोन नामा बेलेग मोनसे सिजनाव औ सिजनाव मावोमोन बै सावन मास भाद्र मास नैबेफ्राव मावोमोन आरो आदसा थिगानो दं ओमफ्राय ओरैनो बेसरा बेसेबांसो मोना नोंथां एबार बेसरा मथा मथि मोनदों मोननाया बारा खमबो नङा ओरैनो 40 मनसो मोननाय जादों आरो टटेल आरो ना थिगानो दं ओमफ्राय दालिफोर फोदोंमोन नामा दालि फोनाय जायाखै ओरैनो ओंख्रि जानो आन्था ओरैनो बिगासे बायदि फोदोंमोन आदसा बेहाय महननैसो मोननाय जाबाय आरो आदसा दालिखौ आरो ना दालिखौ आदसा गदाय फोनाय जाहैबायथ' आदसा बोथोर गिबिबाथ' एसे बुरजा मोनो आदसा दे नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय ना होमबा नोंथांना ओरैनो गय बागाना बेसेबां दं ओरैनोथ' गय बागाना बै थाइग्राया 1.5-2 बिगासो दं आरो थाइग्राया आरो ना आदसा थाइथारग्राया औ आरो माखासे गायनाय गोदान दङ औ बे मथा मथि 4-5 बिगासो दं आरो गोदाना आरो ना ओरैनो खै बोसोरसो जाखो गायनाया गोदान गायनायाथ' ओरैनो 4 बोसोरसो जाबाय 4 बोसोर जाबाय ना आदसा ओमफ्य नैबे दा जे थाइगासिनो थादों नङा होमबा 1.5-2 बिगासो बेहायनो बेसेबांसो मोनो ओरैनो इनकामा बेनिफिटा बोसोराव इयारलि 90,000 बा 95,000 बेबायदि फैयो आरो इयारलि ना आदसा ओमफ्राय एबारनिखौ फानबाय नामा फानथ'वाखै आदसा मथा मथि आङो 1 लाखसो मोननो हागौ आरो एबार ना आदसा होमबाथ' थिगानो दं फिथाइयाबोथ' मोजाङानो मोजां बेनोथ' ओरैनो बे मथा मथि नों बेखौ फाननाया खै बोसोरसो जाखो ओरैनो आं फाननाया मथा मथि 12 बोसोरसो जाबाय 12 बोसोर जाबायना होमबाथ' फिथाइयाथ' दाबो थिगानो दं एकदम फिथाइया थिगानो दङ आरो बोसोरनैसोनि उनावबाथ' 1.5-2 लाखसो मोनहैनो हागौ आङो नंगौ माने माखासे थायनांगौ दंबावोथ' बे थायनांगौफ्रा थायलाजोबसिगोन आदसा बे थायोबा बोसोरनैसोनि उनावनो आङो मथा मथि 2 लाखसो थाखाखौ मोननाय जागोन गयाव आरो ना हर्टिकालचार हिसाबै गय थाबाय नोंथांना बरिया एकदमबारे होमबाथ' जों आबाद मावोब्लाबो जथेस्थ' इनकाम खालामनो हायो ना होमबा हायो मोजाङै मावोबा मोजां गोसो होनानै जुदि मावोबाथ' जथेस्थ' हायो
मोजां सोलिनो हायो दाथ' बुहुद माने साख्रि बाख्रिबोथ' बेबायदि मोननो थाङाना मोननो थाङा बेखायनो गावबा गाव माबा मोनसे इन्टारेस्ट खालामनांगौ आरो ना खालामनांगौ आबादानो जाया बा जिखुनु खामानियानो जाया ना होमबा गावनि आथिङाव माने गसंनानै जिउ खुंनाया बेफोरनो आरो थिगैनो दं जिउ खुंनाय जाहैबाय आरो बेखौ औ ओरैनोथ' गुबुन आबादावथ' एसे माने इनकाम सर्सआ खम जायो गयाव खिन्थु बांसिन आरो गयाव बांसिन ने आदसा आदसा बेयाव माने ओरैनो मोननाय जायो आरो आदसा बे दा नोंथांमोननि बे 1 नं बरलादांगुरि बे ओनसोलावथ' बुहुद माने बिदिनो बारि बागान दं दङ दङ हर्टिकालसार औ दङ औ दङ थालिर बागानफोरबो दं नामा थालिर बागानबो दङ आदसा आदसा थालिर बागान दङ गय बागान दङ मेक्सिमाम गयानो आरो ना औ मेक्सिमाम माने गयानो बांसिन आदसा आदसा थिगानो दं बिदिनो सोरनावबा 30 बिगा दङ सोरनावबा 25 बिगा दङ गया गया आदसा आदसा माने गोगोम बिदि दंखायो आरो ना थिगानो दं मोजां मथा-मथि फादारना 25 बिगा जाबाय आरो फादारनिया औ आदसा 25 बिगा 25 बिगा जाबाय बिनिया आदसा ओमफ्राय थायनाया खै बिगासो दं बिनिया थायनाया मथा-मथि एबार एसे थायहांबायथ' औ बियो बोसोरथामसो बोसोरब्रैसोबा मथा-मथि मोजां थाखा नांगोनसै आरो बियो मोनजोबसिगोन आरो ना थायजोबसिगोन थायजोबसिगोन आदसा आदसा देग्लाय एसे खुंहांबाय आदसा आदसा सेमोनबो एसे खुंदोंमोन हो हो बोसोरब्रै बोसोरबाबा मथा-मथि बियो मोनसिगोन आरो फैसाखौ दानो मोनसिगोन बुरजा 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 थिगानो दं ओरै बे औ फिथाइयाथ' गोगोमानो दं दङ मथा-मथि एकदमबारे अमाया मासेल' अमाया माथाम अ माथाम आदसा आदसा खासि मानै आरो बुन्दि बिमा मासे आदसा थिगानो दं दे गोमोन गोजा आरो ना हाननाय ना सिरिनाय बे सिरिनाय अ सिरिनायानो बे आरो ना औ आदसा आदसा